नंगौ बे समाव आं दायो दङ गोदान दिल्लीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आरो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय एक्सक्लुसिभ लाइभ होनायनि गुबै जाहोना जाबाय दिनै बयबो मिथिगौदि हादोराव एनडिए गोदान सरकार थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदि बिथाङा गाहाय मन्त्रि एबा हादोरनि गाहाय मन्त्रि जानो थांगासिनो दं दा बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मा फोरमायो जों बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मिथिनो नाजागोन लोगोसे जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा थारैनो मा फोरमायो जों एबा बिथांनि सायाव मा फोरमायो जों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजानि दिनै एनडिएनि सरकारा 7:30 दाफुंनाय जागोन आरो बेवहाय फिन खेबसेबावनि थाखाय मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङानो भारतनि प्राइम मिनिस्टार हिसाबै समायखिरा लागोन आरो बिथांजों लोगोसे माखासे केबिनेट मिनिस्टार बिथांमोना समायखिरा लागोन आरो बेनि लोगो लोगोनो एनडिए सरकारा आबुं महर मोनगोन आङो दिनै जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ फिन खेबसेबाव मोनसे जारिमिनारि रेकर्ड खालामनानै थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार हिसाबै समायखिरा लागोननि थाखाय बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों आरो गोजोनथाव बाथ्रा जे नैबे लकसभायाव 10 बोसोरनि उनाव फिन जोंनि सासे एमपि देरहानानै जोङो फैदों आरो जोंनि एमपिआबो जि रुलिं गभर्नमेन्ट एनडिएनि पार्टनार जागोन आरो बेवहाय भारतबर्षनि माखासे थांखि लानायाव जोंनि ओनसोलफोरनि माखासे जौगानायनि थांखि लानायाव बिथाङाबो बाहागो लानो हागोन आरो जोंनि सानैबो बिजाथि देरहाबोनायाव बिटिआर ओनसोलनिफ्राय जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो दासिम जिखिनि सावरायनाय जादों प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों जे एबार सरकार दानायनि उनाव आरोबाव जोंनि जौगानायनि खामानिया जोबोद स्पिडाव जागोन आरो थांनाय समफोरनिख्रुइ जिखिनि एरियाफ्राव जोङो गोसो होनांगो बेवहाय गोसो होनानै खामानि मावगोन दा बेवहाय आं मिजिंथिदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो नैबे गोदान सरकार दाखांनायनि उनाव जिखिनि जोंहा खामानि मावनांगौ दङ बेफोर खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आसा हिसाबैथ' बेबायदि जेबो गैया जोंहा एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन एरियायाव सोलोंथाइ बिथिङाव इन्डास्ट्रिनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाया जोंनि ओनसोलाव सहैनांगौ बिनि थाखाय जोंहा सानै एमपि लकसभा आरो राज्य सभानि सानैबो एमपिआ गोख्रोङै बेवहाय खामानि मावगोन आरो नारसिनगोन सार 3 बोसोरनि बांसिन समाव सरकार सालायबाय भारतनि राजखान्थि दैदेनगिरि लिडारखौ जों नोंथाङा माबोरै एसेबां खाथि सोमोन्दो लाखिनो हाखो जोङो दा एनडिएनि टिमाव दङ हिसाबै बेवहाय भारताव एनडिएनिफ्राय सरकार जागोन हिसाबै दिनै जोंनि जि टप लिडारफोर बिथांमोननि रायलायनायाव इउपिपिएल हिसाबै जोङो बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों जोंल' नङा भारतनि गोबां जों बायदिनो रिजनेल पार्टिफोर दङ बिथांमोनाबो बाहागो लानो मोनदों दा बेनो आं बर' रायजो राजाफोरखौ आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनो सानो जे थांनाय 10 बोसोर जोंहा एमपि गैयामोन बेनिखायनो जोङो बेफोरबायदि माखासे हाबाफारिनिफ्राय डिप्राइभ जाना दङमोन आरो बे 10 बोसोरनि उनाव बेनिखायनो दिनै जोङो एमपिखौ मोनफिननायनि उनाव जोङो बे गासैबो खाबुखौ जों मोनफिननो हाबाय आरो बिनि थाखाय आङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो धन्यबाद होयो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथांखौबो धन्यबाद होयो आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावो नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिबायदि बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै बे एनडिए सरकार दानायखौ लानानै गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आसा खालामदोंदि बे एनडिए सरकार दानायनि उनावनो बिटिआरनि जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनायनि गुबै जाहोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे थांनाय 10 बोसोराव बर' हारिनिफ्राय जाबायदि बिजाथि गसंनो हायाखैमोन नाथाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि उनावनो जे सासे बर' हारिनिफ्राय एमपि दैथायहरनो हाबाय बेखौ लानानै बिथाङा गोजोननायखौ फोरमायदों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाजों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाखौ बिथाङा बे भटआव देरहा होनानै जे सासे बर'निफ्राय एमपि देरहाहोदों बेखौ लानानै बिथाङा साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों मोनसे गोजोनथाव खौरां गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन